गोजोन्थों मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन दिनैहाय आङो मोनसे जायगायाव थांनो होननानै फैदों आङो फैयै फैनानै नैबे दि जाब्रां मार्चियार दि जाब्रां ब्रिजआव मोनफैबाय आङो दा मोनसे जायगायाव थांगोन माने मोनसे जायगायाव बल खेला जागासिनो दङ बेवहाय थांगोन आङो बेवहाय सानजारां क्लाबनि बानजायनायाव बल खेला मोनसे जायगायाव जागासिनो दङ आं दा थाङै थांनानै जेब्ला मोनहैयो होमबा आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ देखायहरनाय जागोन भिडिअ लाबोनाय जागोन आं थांगोन जायगाया दद्रा बाजाराव होननानै बुंदों मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन आं दिनैहाय बल खेला नायनो होननानै फैदों आरोखि आङो दा नैबे ब्रिजसिम मोनफैबाय दि जाब्रां ब्रिज दाख्लैसो जानानै थांनाय ब्रिज गोदाननिसिम मोनफैबाय आं दा थांगासिनो दङ आङो फैनानै नैबे दद्रा बाजारसिम सफैबाय मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन आङो दा बल खेला सिङाव हाबथ'वाखै पेन्डेल सिङाव आं दा हाबहैगोन आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ लकेसनखौहाय नायलांबानो जाबाय ओमफ्राय दद्रा बाजारा बैथिं नुहुरखाबायना बै नुहुरनाया बेनो दद्रा बाजार ओमफ्राय नैबे एरियायाव जागासिनो दङ बल खेलाया आं दा नोंथांमोननो सिङाव हाबनानै देखायलांगासिनो दङ जायखिजाया नोंथांमोना जायहा फुटबल गेलेनायखौ इन्टारेस्ट मोनग्रा मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि लोगो नोंथांमोननो आं देखायलांगासिनो दङ जायहा इन्टारेस्ट दङ भिडिअखौ नायलांबानो जाबाय आं बैयाव टिकेट दानगोन दा टिकेट दानानै आं हाबलांगासिनो दङ एसे आं देखायहरबावनि लोगोफोर नैबे जायगाजों हाबग्रा ओमफ्राय नैबेनो बाजारा मोजाङै नायनानै लाबानो जाबाय मालाबा सोरबाफोर फैनो गोसो जायोबा फैनो हागोन दद्रा बाजारा नैबेनो नायनानै लाबानो जाबाय आं गासिबो देखायहरबाय लकेसनखौ आं दा हाबैसिगोन दसेनि उनाव टिकेट दाननानै टिकेट हरदोलाय गांसे 50 थाखा दा बोरैथो दरालाय नैबेजों सानजा आदसा दे आलासि फैथ'वाखैना फैगासिनो ए आदसा दे टिकेट लाबाय आं हाबैसिगोन नैबेजों हाबसिगोन दै लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो थाबायनो जाबाय आं सिङाव हाबलांगोन टिकेटआबो नै 50 थाखानिल'लै बे जायगाया ओंखायनो हरला दा दे मोजां दा ना नै सिङाव हाबफैबाय नायग्राफ्रा माथो बिराद मानसि जादों माथो नैबे बिफां सेरावबो बिराद सान्दुं थेवबाबो बल खेला नायनो जिरायनांगौ जाहैबाय दङ नैबेजों आं नैबेजों हाबफैफिनबाय दहाय बैथिङैहाय नैबे गेलेगासिनो दं दै नैबे नुबायना बिराद मानसि जाफैदों दद्रा बाजार एरियायाव बबाव नांजाखौ नै बियो सेस जाबायलै हा सेस बबाव नांखोलै जालालै दे हरै थांसै जोङो ना नायग्राफ्रा बिराद बुरजा मानसि जाफैदों हरै नायनोसै जोङो माबायदि मानसि फैदों नायलांनो जोंथ' महिलाफोरसो ओमफ्राय जों फैगौ होननानै बुंदों नायग्राफ्रा बिराद मानसि जाफैदों दद्रा बाजार जोंना मुंदांखा गेमस्रि एक्ट्रिसआ सफैबाय दासो सफैगासिनो दं फैबाय नै दासो थांगासिनो दङ नुबाय दा आलासिया सफैबाय थांगासिनो दङ दा जोंहा समाबो आंखाल
remember. दा आङो बे समाव बल खेला सिंनिफ्राय ओंखारबोबाय लोगोफोर आं नायथ'ला मालाबा फैफिननोसै 17 तारिखआव आरो जाबावगोन 17 ना 24आव जोबगोन होनना बुंदों दा आंहा लामाया गोजान जायो लोगोफोर थांनो बेनि थाखायनो आं न'आव थांनाय जासिगोन खेलाया जोबथ'वाखै जागासिनो दा आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बयनिसिमबो गोजोन्थों।